पिस्तल बायदि माबा मोनसे पिस्तल दं देखायदां नामा बेजों सिलाय बायदि गावनाय जायो आरोना बिदि 아니 공기들 남라 오퍼레이션 베이스입니다. 공기를 Good morning लोगोफोर अब्ला आं ओंखारबाय जोंनि न'निफ्राय ओमफ्राय थांगासिनो दङ जोबोद गुसु ओमफ्राय जोबोद खुहा खुदों दिनैहाय खुहा लोगोफोर टाइमाथ' दा 8टा जाबाय 8टासिमावबो नै बेबायदि दङ अके आप टु दादगारि नैबे पालसार बाइक 150 जों थांगासिनो दङ माखासे लोगोफ्रा दादगारियावहाय ज' जानानै बेनिफ्राय जों ज' थांगोन दे बेनिफ्राय मानि थाखाय थांगोन बेखौ नोंथांमोना नायलांब्लानो बुजिलांगोन बेनिफ्राय दा फैयै फैयै नैबेखिनि बिमा दैनि दलाङावसो एसे स्रां जाफैबाय नै दा माने सान ओंखारबाय नै बेनिफ्राय दा मोनफैजेनबाय नै दादगारि हाथिसार इन्डियान गेट आबहावाया एसे सोलायजेनबाय ओरैहाय एसे स्रां जाबाय नै सबे जाहैबाय दादगारि ओमफ्राय बै ससेयाव मोनसिगोन जाहैबाय भुटान गेट गेलेफु टाउन नांजाबनाय अब्ला लोगोफोर फाइनालि सफैबाय भुटान गेट खाथियाव हनै दा बेनिफ्राय जोंने थांगोन माखासे बड'लेण्डनि थेरापिस्ट मुंदांखा थेरापिस्ट बिथांमोनाबो सफैबाय जों दा थांगोन दा थेरापिस्टफोरनि थेरापि खामानि हिसाबैहाय जोङो नैबे बिथांमोनजोंनो आवगायफानाय जासिगोन आरो दिनै फार्स्ट टाइम इन्टारनेशनेलाव जोंनि बड'लेण्डनि थेरापिस्ट बिथांमोना आवगायसिगोन आरो येस बेनिफ्राय जोंनि आसोलफोरा सफैबाय नोंथांमोना सिनायखागोन बिथांमोनखौ नैबे गुफुर गारियावनो दङ अब्ला नायजेनदो जोंने मुंदांखा ब्रादार थुब्लाव बड'लेण्ड थेरापिस्टनि फ्रम क'क्राझार बिराद गोबावजों लोगो मोनदोंलै दिनै ओमफ्राय गोबाव जाबायमोन आरो बेबो एन्ट्रि टु भुटान हाबायाव लोगो मोनलायनायल' ने फार्स्ट टाइम इन्टारनेशनेल लेभेलाव थेरापिस्ट खालामहैगोन जोबोद मोजां जों बर'फोरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो सासे नायबावदो जोंनो नै ब्रादार सामुएल मोजां दा माबायदि मोनदों दिनैदि फरेन कान्ट्रियाव थेरापि खालामनो थाखाय ट्रिटमेन्ट होनो थांगासिनो दङ आच्छा जोबोद मोजां माने गोसोआव गोजोननाय फैदों रंजानायबो फैदों जोंनि बर'फोरनिफ्रायनो जोङो माने सानै थेरापिस्टफोर जेरै थुब्लाव सार दङ आरो आं दङ अब्ला जों थांबाय थानि अब्ला जों आगान होबाय भुटान सिङाव गेटजोंहाय नैबे गेलेफु गेट वेलकाम टु द किंडम अफ भुटान नै बा आं सासेखौ दासो दिन्थिनायसै नोंथांमोना नै सार दङ निउस रिपर्टार टाइम्स नाउ बड'लेण्डनि सार पारमेश्वर बियो बेवनिनो दे जों आवगायसिगोन जों साब्रै आवगायगोन आरो होमब्ला दिनैहाय जोंनि बड'लेण्डनि थेरापिस्ट आगान होबाय दिनै इन्टारनेशनेल भुटान येस माखासे फर्मालिटिस नै ओरै जायो कार एन्ट्रि जोङो मोनजेनबाय मोनसे नै काजुअल भिजिटर कार्ड बेयो नै दा जाबाय रेडि कार्डफोरा मोनबाय नै भिजिटर्स कार्ड मोनबाय नै काजुअल भिजिटर्स कार्ड बे जाहैबाय जोंनि मानसिफोरनि बेबायदि होमब्ला जों आगान होबाय दिनै भुटान आवगायबोबाय जोंने नै साराबो रेडि टु गो ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंने बस जाय इनभाइट खालामदों नैबे सारमोनखौ जोंनि थेरापिस्ट बिथांमोनखौ नैबेनि गारियाव माखासे गाखोसिगोन ओइ साइनाव दोननांगोनदांबो दोनजानाय नङा ओमफ्राय जोंने नैबे चिरांनि अन्थावथाव नैबे गारियाबो जोंने सार थुब्लावनिया आवगायलांसिगोन आरो दिनै येस आं नोंजों गाखोनोसै बिसोर बेयाव गाखोसिगोन हेलो सर हेलो अभी हम लोग स्ट्रेट टू होटल गेलेफु टाउन ओके दे अब्ला जोङो आवगायसिगोन दा होमब्ला जों आवगायबाय गेलेफु टाउन मोनहां जाबायानो आरो जोंने होबाय सालायगासिनो नै होमब्ला थांबाय थादि बिसिनि टाउनफोरा ओरैबायदि बांसिन माने फुटपाथ दखान थाया बिसिना गासिबो बिल्डिंनि माने मोनसे सिस्टेमेटिक न' लुखांनाय बिल्डिंफोरावनो बिसिनि दखानफोरा जायो बायनाय फाननायफोरा दा जोङो एन्ट्रि जाबाय होमब्ला टाउन गेलेफु टाउन
जोंनि दादगारि ओरै खाथिसिननिनो मोनसे गिदिर टाउन गेलेफु टाउन गोदोथ' बिराद बर'फ्राबो फैयोमोन बाव सोरबा सोरबा सिनेमा नायलायफैयोमोन नै बेबायदि आरो नै दखान रेस्टुरेन्ट हटेल्स बार्स दा माने एसे ब्रेकफास्ट खालामनाय जासिगोन ब्रेकफास्ट फैबाय होमब्ला जों दा गेलेफु टाउन lovely sweet hotel yes time for breakfast this is why I like tea in Bhutan very heavy quantity ya mane saya birat goबां जायो Everything more quantity. बेनिफ्राय नैबे सारानो नै जोंखौ नैबे बिथांमोनखौ दिनै हांख्रायनाय बे प्रोग्रामखौ अरेन्ज खालामनाया अभी वो जो ट्रीटमेंट ना वो कहाँ पे करेगा हम लोग खाता पहुँचे इधर ही ना अच्छा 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 मतलब कितना आदमी लोग पेशेंट कितना तक जमा हुआ 40 जैसे होगा 40 ओके ओके 40 प्लस हाँ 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 40 प्लस दा जों दानिसो आखुन्दै खुलायनाय नै गोथाव गोथाव गोथावदा अब्ला ट्रिटमेन्टआ जासिगोन जाहैबाय गेलेफु टाउनावनो दा बिथांमोना माने गावसोरनि इकुइपमेन्ट्स अस्त्रफोरखौ दा गारिनिफ्राय हाननानै सेटिं खालामखानाय मोनसे हटेल रुमावनो ट्रिटमेन्टखौ होसिगोन आरो अब्ला ट्रिटमेन्टआ नैबेयावनो जागोन बायदि गोजामफो होमब्ला हाबबाय नैबेयाव मोनसे हटेल नै बेजों बेनिफ्राय नै हटेल रुम दा सानैनि थाखाय मोननै बेड बे मोननैयावहाय बिथांमोना ट्रिटमेन्ट होसिगोन आरो दिनै फुरा माने बुटनिसफोरखौहाय होमब्ला जोंने सानै थेरापि बिथांमोना जागासिनो दं नै रेडि अस्त्रफोरखौ एसे कानेक्सनफोरखौ होगासिनो दङ नै नैबो मोनसे गोदान इन्सट्रुमेन्ट दंलै नै इकुइपमेन्ट बेखौ आं मिथिया पिस्तल बायदि नुदों नै पिस्तल बायदि माबा मोनसे पिस्तल दं देखायदां नामा एसे खोन्थादो सार बेखौहाय बे जाहैबाय जायना साइटिका नार्भ कम्प्रेसन जानानै थायो बेखौ खेंनो थाखाय बिराद खामानि होयो बेजों सिलाय बायदि गावनाय जायो आरोना बिदि गोदोना दा सानै पेसेन्टजों जागायसिगोन नै ओरै सासे ओमफ्राय ओरै सासे बेबायदि आरो आइना अब बेटा नहीं इसका कितना है दवाई क्या कर सकते दवाई ज़्यादा नहीं हुआ है नहीं रहता है ये गर्दन में कितना हड्डियां है वो समझना चाहिए अब सीधा हो जाओ गर्दन सीधा करो 아니 갑토니 주글라스 근데 아니니까 오늘 정말 그치 꼬마타 어디 빈자라 뒷면 빈자라 오늘 그 오늘 먹고 비나라 오늘 아니 공기디 남라 오퍼레이션 베이스 밀라 공기라다 아니 내려면 되는데 거기 찍는 क्या है ना ही सीधा आता है ना ही पीछे जाता है एकदम अंकल जी अच्छा लगा अभी थोड़ा अच्छा है थोड़ा अच्छा है टूरिस्ट हो गया हल्का हो गया हाँ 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 पीछे इसके लिए सिंगल इज होता है लग रहा है दर्द होता है नहीं हो रहा है ना ये टोटली यहाँ से गया उसका दाने एसे मावै मावनानै एसे ब्रेक माने लान्च ब्रेक आरो लान्च ब्रेक जानायनि सम
नै जोंना सारा खुरजेनबाय नै ब्राउन राइस नामा आसु आसु माइ आसु बिराद मोजां जोंनिथ' बर'फ्रा आसु मावलै दाने गोदो मावोमोन आसु मोजांलै जानो आसु दिनैसो मोनजानोसै नै आसु माइरं ओमफ्राय सार मेदाम मोना ओरैनो जिरायबाय नै सब्जी त मौ जाने बच्ची क्या ओमफ्राय दाल ओमफ्राय बे मा जिनिस दै लस्सि लस्सि ना ओमफ्राय मोनसे दंबावो नै स्पेशल बिसिनि ट्रेडिशनेल फुड बियो एमा दासि माजों बानायो मिथिया स' दिस इज एमा दासि Uno maris kaman dulu. Coba katil maris katil dana Ya weh. सर लिस्ट को लाडीनी सर ने सर अभी कितना तक गया है कितना आदमी हाँ अभी आपका हो गया दा 20 जन जाबाय दासिमाव ओमफ्राय 20 जनसिमावनो मथा-मथि सान हाबबाय आरो बेयावहाय अभी जमा है अभी भी इंची 49 किया 49 registration ready to come 49 दा गासैबो हाबाफारिया जोबजोबनानै दा थफ्लाफोर जोङो जुजोब्बाय बेनिफ्राय दिनैनि नैबे हाबाफारिखौ अरेन्ज खालामदों नैबे सारानो सार प्लिज इंट्रोड्यूस योरसेल्फ My name is Oginonchu. I'm living in Buthan at Gelephu. By what thought you have arranged today's program like this? I've arranged because since my wife was got backbone and shoulder pain since 6 to 7 years. Okay. So I heard some of my friends there is a therapy in Bodoland treatment Yes. at Crocodile. Yes. That's why I have taken my wife to at Crocodile and she was cured within few days. Okay. So that's why I was really appreciative. Yes. And that's why I request Mr. my doctor Yes. and he accept and team came. I'm very thankful for our neighbor country, Bodoland, Assam. Yes. And in future, are you thinking of bringing them again for therapy? Sure. From my side, all the people are requesting. Yes. Today we cannot do more. Yes. Due to the shortage of the time. Right. Even one patient, it takes around 15 to 30 minutes. Yes. So that is why shortage of the time, we cannot do more patient. We have done register around 52 of them, yes. and we have done only 37. So that's why I'm so sorry to the patient and Yes. for you, thankful for all the teams from my side. And I'm trying to welcome again to help our Buthan people. Okay. Thank you so much. Thank you so much, sir. दा नोंथांमोना बुजियाखै जानो हागौ सारा बुंदों जाहैबाय मा बिथांमोनखौहाय जोंनि बड'लेण्डनिफ्राय थेरापिखौ हांख्रायनायनि जाहोना बेनो जे बिथांनि वाइफ एबा हिन्जावा 5-6 बोसोर बेबायदिनो सानाय सुनाय बेमाराव गोग्लैनानै दङमोन जाहैबाय बेनिफ्राय बियो जोंनि बड'लेण्ड थेरापि जितु क'क्राझाराव जोंनि नैबे सार थुब्लावनि दङ बेयाव लांनानै बिनि माने खम समावनो बिनि हिन्जावा बे सारनि हिन्जाव मेडामा माने फाहाम जानायखौ मोन्दों जाहैबाय बेनिफ्राय मोजां मोननानै सारा बेबायदिनो नैबेयाव गावसोरनि सुबुंफोरनि थाखायबो नैबे हाबाफारिखौ अरेन्ज खालामनाय जादों आरो स' बेखिनियानोसै भिडिअ'आ लोगोफोर जों भुटाननिफ्राय बिदायसै आरो उननि भिडिअ'आव लोगो मोनगोन अके देन